नै सुदेम लटारिया नांमारबायनो। आयौ नांमारबाय। मा नांदोंनो लटारियाव मा नांदों? 10 लाखनि गारिनो। 10 लाखनि गारि? औ 10 लाखनि गारि। थौ ओंखार थौ। गथ'फोरा ओंखारलांबायानो। दिनैनो मोनगोन गारिखौ? औ दंखायोनो गारिया। आयौ इसोरा मेगनखौ बेखेवनानै एसे नायहरबाय नामा जोंहाखौ। फोथायनोनो मोनाखै आं गारि मोनदों होननानै। औ सुदेम आंबो फोथायनोनो हायाखै। थारैनो इसोरा गोबावैबाबो मेगनखौ बेखेवनानै नायहरथारो। औ जोंफोरनि गाज्रि समाव गारिखौ होनानै इसोरा बेसेबा मदद खालायहरबाय। औ दा बेनिफ्राय गारिखौथ' मोनबायबा जेनेबा गारिखौलाय माथो खालायगोन? गारिखौनो लानोसै ने मा खालायगोन? दालाय गारिखौलाय जोंफोरलाय अबाव फिसिनो हानो? ओजों थांनानै रायज्लायहैनांगोन, गारिनि बदलै फैसा लानांगोन। बेबायदि जागोन न'? बेबायदि खालायनो हानायब्ला हामगौमोन। जोंफोरलाय गारिखौ मोननानै जेनेबा गारिखौथ' नाङाना जोंनो। गारिनि बदलै फैसाखौ मोनबोला एसे मदद जागौमोन न'खरा। औ बेबायदिनो खालायगोन र'। थौदो ओंखारदो। आइयाबो गामियावसो थांदों, बेखौबो लांफानो हागौमोन। आइयाबा दा गामियाव सोरहानाव दङ? थाथोंसै दे बियो, जोंफोर सानैजों थांग्रोनोसै। र' होमब्लालाय आङो गानस्लायना फैनि। दादैजों मादैजों फैनो ओंखारदों नामा? औ फैनो होदों गासिखौबो, सिखिरिजों लैथोजोंबो फैगासिनो। बा दिनै खुसिका थिखानानै जाबायलै नोंसा। गोसोखौ बिराद मोजां मोनबायलै आं भाइ, नोंनादि लटारिया नांबाय। औ नोंनियाबो मायबा मोनसे नांनायबा हामगौमोन। आंनालाय अबाव नांनोलै? नोंनियादि नांदों बेनो खुसि दे आंनि थाखाय। बेनिफ्राय र' गुथाल, गारिखौथ' मोनबाय दाना, 10 लाखनि गारि। बे गारिखौथ' जोंफोर फिसिनो हानाय नङालै। मा खालायनो नागिरदों नोङो? गारिखौ लागोन ने फैसा लानो नागिरदों? फैसाखौनो लानोसै नामा? गारिखौलाय मा खालायनो जोंफोरलाय? औ बेबायदिनो खालाय। बे गारिखौ लानानै मा खालामनो नङा होमबा? फैसाखौ मोनब्लासो खामानि फैगोन। आइजों बाबाजोंबो फैथों र', रायज्लायगोन मोजाङै। र' बाबाखौ फन खालायनो र', मा मोनखोथाय? दाबो सफैला माथो। औ आबा, नै थांगासिनो र', थांगासिनो। औ दे फै माबारै। सिखिरिजों लैथोजों ओंखारलांदोंमोन माथो, सौहैयाखै? ओहो सफैयाखै। नै र' थांगासिनो र', नै नोंसो आइया ओंखारगासिनो, थांगासिनो जोंफोरबो। औ दे थाब फै। दे सुदेम, जाबायानो जायाखै? नै फन खालायगासिनो सासेया। र' जाबाय र'। 10 लाखनि गारि, माबायदिबा? नायनोसो हांखुर जाबाय आंहाबा। साइकेलाबो गथ'फोरासो लांजोब्बाय खोमा, बेटारि गारियावसो थांनांगोन दा। अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय? अबाव थांनाय नोंलाय? बेसे नेगासिनोमोन नोंखौ फैगोन होननानै। मानोहाय? अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय? पानि खाथि लायनायाव गय जाहैदोंमोन। गारि लायनो थांनो नागिरदों आयै, गारि। गारि? मा गारिहाय? भारा लानो नागिरदों नामा? भारा मारिनो नागिरदों? नङा आयै, दाखालि बावै लटारियाव दाननाया। लटारियाव गारि नांदों जोंहा, 10 लाखनि गारि। मा? 10 लाखनि गारि? औ आयै, खाफाल गेवबाय जोंफोरना, खाफाल। सोर बुंनाय नांदों होननानै? नंखाय सोर मा ओरैनो बुंफ्लांदों? मा नंखाय जालाबायनो बिलाय? जों थांनो नागिरदों लायनो, सिखिरि मोना थांबायानो। थौ नोंबो। सिमांसो नुवाखैथ' आङो। सिमां नङा आयै, मोगथाङानो। जोंबो थांनो नागिरदों नायनो, थौ नोंबो। थां। नोंसोरनो थांदो थां, न'आव रावबो गैयाबो। थां। भगबान इसोर भगबान, नोङो मेगनखौ खेवमारबाय होनबा? गारिखौनो आं होथारबाय जोंहानाव, 10 लाखनि गारि। आयु हालाहाय आं। र' मानसिफोरनो खिन्थाजोबसै आं। थां नों खिन्थाहैथां मानसिफोरनो, जोंहा थांसै। आथिङानो हायाव नाङै बायदि मोनबायहाय आङो। र' थां नोंसोर थां। आंहा सोरनोबा खिन्थाहैनोसै गारि मोनदों होननानै। औ जोंबो थांसै, फन खालायबाय दङ। थां गारिखौ लाना फै माबार। आयु हालाहाय आं 10 लाखनि गारि। नायगौबोने आङो। थां लाना फैथां, आं थांला। जोंफोर थांसै। आयु गामियाव गाख्राव खोन्थाजोबसैहाय आङो, नांबाय होननानै जोंहा 10 लाखनि गारि। आफा बोराइ बाथौ, इसोर भगबान, नम'हाय गारिखौ नांमार होबाय। दानाबा बे बन्द'कआव दोननाय हाफोरखौ सुख'नो हासिगोन र'। बे गारिखौलाय माथो खालामनो? नै आं खोन्थानोसो बावबाय। दाहाय फैबासो रायज्लायनांगोन। बे गारिखौ लाबोनो होआ आङो। बे गारिखौ फाननानै फैसा मोननायखौ एसे माबाबानो जाबाय। बै हाफोरखौ बन्द'क दोननायफोरखौ सुख'जोबनानै हाफोरखौ माबाबानो जाबाय। दासो गोसोखौ एसे रेजें मोनबायहाय आङो। भगबान इसोर दंमारोहाय भगबान, नोङो दंमारो। मानसिखौ खैफोदाव लाबोनानै सानसेयाबो नायहरखाथारो भगबाना। नायहरथारबाय आरो आफा बोराइ बाथौ, नोङो भगबान। जोबथायाव गामिनि बाथौआव थांनानै आर'ज गाबहैसिगोनहाय आङो। गारिया मोजांथार माथो। बेनो आरोना,
मोजांथार माथो औ कालारखौबो मोजांथार नुदों आंथ' गाखोनोसो लुगैबाय बेयाव इसिबां स्मुथ मोजां 10 लाखनि गारि मोजांथ' जाखागोनानो गारियाथ' मोजां र' दा बेनिफ्राय फंबाय जोंलाय गारिखौलाय माथो खालायनो गैजा रोङि मानसि थावखौनो सोनो हानाय नङा जोंफोरो बेखौथ' लांना मा खालायनो फैसायाव एक्सचेन्ज खालायनोसै औ हागोन नोंसोरनिसो गोसो फैसाखौबो 10 लाखखौनो होगोन नामा बेखौ रायज्लायनो नांगोन र' माबोरै होयोबा फैसाखौ आयु हालाहाय मासे मोजां गारि आयु बेखौ मोनमारबाय जोङो फोथायनो हायाखै सिमां बायसासो मोनबाय दं आंबो फोथायनो हायाखै बे गारिखौ जोङो मोनबाय मासे मोजां गारिया लटारियाव बे गारिखौ मोनगोन होनना सानाखैमोन आं सिमाङावबो मासे मोजां गारि आयु बेसेबां होयोथाय एक्सेस खालायब्ला मानसिया फैथोंल' रायज्लायगोन एथ' मोजां गारिखौनो फाननांगोन फैसा थानायब्ला जा गाखोनो हागौमोन बेयाव फानालासिनो न'आवनो लाखिनो हागौमोन औ गाखोनोबो मोनला नैबे आबैनोबो खिथानो र' जोंहा गारि मोनबाय होननानै आंलाय बोरमाखौ बे ससेयावनो दोनदाल होदोंमोन माथो गैयानो अखायानो हासिगोन दा रायजागोन सानैजों बोरमाखौ नागिरना मोनाबा ओइ आबै बे गामिनि ना नोङो औ बे गामिनिनो ए नैहाय आबै जोंहा लटारियाव 10 लाखनि गारि मोनदोंहाय आबै ए मोजाङानो जाबाय दे आबै लटारि नांदों औ आबै औ बेनिफ्राय सोरानो जाखो आबै नोङो सिनायाखैमोन आं बै आनन्द मास्टार लाङानि ए आबै नों बिसोरानोस' नुथाराखैमोन आं आबै नोंखौ दिनैसो नुदों ए नै गारि नांनायनि गल्ला लाबोनो होगोन र' आङो नोंसोरखौ गासैखौबो लिंजोबगोन आङो गामि गंसे गल्ला जानो गारि मोननायनि ए नों जोंहानि लैथो गुथालमोनखौ सिनायो गुथाल ए बे आबैया गुथाल लोङानोसै नामा सिनायो नोङो लैथो सिखिरिमोनखौ नों बायदिनो गोजौ थिंगिलि मोदोम गैया एख' गैया सिनाया गुथालखौसो सिनायो ए आबौ गुथालखौ सिनायो औ नोंसानिसो गुथाला औ आबै जोंहानिसो जोंहानाव गाबोन मिथाइ जानो थां दे गारि मोननायनि दै आं लिंखाबायहाय दानो थांदे आबै दे दे जागोन दे आबै थांगोन दे आबै थाथ' होनबालाय दे लामाफोराव नुबा माथो आबै दे आं सिनायलायलाङा मोजाङै औ आबै बे आबैया गुथाल लोङानि आबैसो मोजांथार आबैया आंहासो आबैबो गैया रावबो गैया मालाय अनसै खोमा आबैया आंनि जिउआसो माबायदि जिउ रावबो गैया खोमसि जिउ मालायफोरासो आबै दं आबौ दं बिब' बिनानाव फंबाय आइ आफा गासिबो दं आंहासो रावबो गैया माब्ला आंनाबो बेबायदि न'खर जागोन आंबो माब्ला निजेनि गावनि मानसिखौ मोनगोन गावनि होननानै साननो गावनि होननानै बुंनो आंहा रावबो मानसियानो गैया गुथाल लोङाबो मालाय बेसे मोजां न'खर बिमा बिफा बिब' बिदा बिनानाव बिबै बेसे मोजाङैनो थायो मालायनि मोजां न'खरखौ नुब्ला आंबो दुखुसो मोनफायो आंनोबो नांगौमोन होननानै सानो आं मालाय अनलायनानै थानाय न'खर खोमा मोजां न'खर मालाय बयबो गोरोबलायनानै अनलायनानै थायो खोमा बेनिखायनो भगबाना बन हरदों मालाय लटारियाव गारि मोनदों बिसोरासो मोजाङानो दे बिसोरनि थाखाय आंबो मोजां मोनबाय गारि मोनदों आबैयासो मिथाइ जानो लिंलांबाय थांगोन ना थाङा आङो गारि मोननायनि मिथाइ माने आं गुथालमोननाव खेबसे थांनो लुबैदोंमोन थांगोन ना थाङा गाबोन थांनोबो हानाय दं थांनोबो राजि माथो नायनि र' आगैमोनखौ सोरखौबा सासेखौ लानानै थांनांगोन आं थांनो लुबैदों आं बिसोरनि न'खौ नायनो लुबैदों खेबसे आयै फैसा थानायमोनब्ला गारिखौनो लाखिनो हागौमोन ने औ हागौमोनथ' र' बेबायदि गारिखौलाय आरो अबाव माब्ला मोनबावगोन दे जोंफोरो जेनेबा बायनोबोथ' हाखानाय नङा इसिबां दामनि गारि फैसा थानायमोनब्ला गारिखौनो लाखिगौमोन ना गारिखौ नुना मा बुरजा मोनबाय आं फाननो गोसो गैथारामोन इसिबां लटारियाव मोननाय गारिखौ औ आइ दा फानाब्लाबोलाय माथो खालायबावनो बिनि बदलै फैसा मोनगोन 10 लाख गाहाम अबावलाय बे जोनोमावलाय गारि गाखोनो मोनबावगोनहाय ए मानो मोनाखै मोनगोन दे बेखौथ' लटारियाव मोननायसो नोंसोर देनां मायबा मायबि मावनानै साख्रि मावना मायबा खामानि मावना गावबागाव गारि बायना लाबानो जाबाय माब्लाबा मोनगोन थेवबो जायखिजाया गारिखौ मोनाबाबोथ' 10 लाख फैसा मोनगोन ने औ जोंहानो फैसासो नाङा होमबा फैसाजोंसो खामानि फैगोन गारिखौ लानालाय मा खामानि फैनो नंगौ नंनायालाय गारियालाय जनासो थागोन फैसा मोनबाथाय फैसाखौलाय बेसे खामानियाव बाहायनो हागोन औ नंगौथ' आरो आयै आबैया मिन्थियासै आबैखौ मानो लाफादे
नोंसा आबैबो लामायावसो लोगो मोनदों गामियाव खिन्थाजोब्बाय खोमा बियो गाख्र' थांदोंमोन आं मिथिखागौ आबैया बेबायदिनो खालायगोन होननानै हा अबावथ' गारियालाय गारिखौ लाबासै लाबलायै गारिखौ फैसासो लाबखासिगोन रायज्लायखाबाय ए बेखौथ' बुंनो नागिरदोंमोन र' आङो फैसाथ' लाबगोनानो थेवबो गारिखौ खेबसेबो लाबोला होमबा न'आव मानसिफोरा नायगौमोन मालाय देखायनो लाबनाय माने गोदान गारि ना लाबनोबालाय खेबसे लांनो हागोन होननानै बुंदोंमोन आंनो लाबासै अखा बांखा लामाफोराबो गाज्रि अबावबा खुन्दायला खुन्दायसि अबावबा नांलाबायगोनसो होनना लाबासैलै आं ए आंलाय माथो लाबगोन नामा मानसिफोरनो खिन्थाजोब्बाय आङो गारि मोनदों होननानै मालाय नायनो फैगौमोन खोमा मानसिफोरा बयनोबो खिन्थाजोब्बाय नामा नोङो खिन्थालासिनो थायो बे आबैया दासिम बयबो मिथिजोब्बाय खोमा बयनोबो खिन्थाबाय आं गामियाव 10 लाखनि गारि मोनदों आरो जोंहानाव मिथाइ जानो थां होनना बुंबोदों आङो मिथाइ जानो मिथाइखौनो लाबोआखै मिथाइ जाहोनो हाया मानो हाया 10 लाखनि गारि मोनब्ला गामि गंसेनो जाहोजोबगोन आङो गला थरसे जाहोगोन दे जाहोगोन मानो जाहोआखै बयबो लुबैना मोनजानो जाहोगोन दे जाहोगोन फैसाखौथ' मोनग्रोनो हो गामि गंसेनो गल्ला जाहोनाय 1000 2000 थांखागोन माथो थांनायाथ' थांगोन र' बेनिफ्राय फैसाखौ गाबोनो मोना होमबा दानो लायनो थांबा दानो हरफिना होमबा फैसाखौ थै बेबायदि जायो नामा दिनै मोना फैसाखौ गाबोनसो मा खालायोथाय